अनजाग्रा प्रियफोर दिनै जोङो मोनसे बिसेस आयदानि सायाव बाथ्राखौ सावरायगोन आरो बे आयदाखौ नोंथांमोना अलरेडि थाम्बनेल नायनानै एसेब्लाबो मोनथिखादों आइडियाखौ मोनदों दि बे बिषयाव बाथ्राखौ बुंनो थांगासिनो दङ होननानै बे जाहैबाय थाम्बनेलाव लिरनाय दङ गोबां ख्रिस्टियानफोराबो नोरोगाव सहैगोन जाहोनखौ मोनथियोब्ला नों सोमोनांगोन। येस अनजाग्रा प्रियफोर दिनै जोङो बेबायदिनो बाथ्राखौ सावरायगोन जेराव मोनथाम बिसयखौ लानानै आङो फैदों। बे मोनथाम बिसया जोंखौ सोरगो रायजो थांनायनिफ्राय हमथायो। बे मोनथाम बिसयानो जाहैबाय सेल्फ, आदार आरो गड। बे मोनथाम बिसय सेल्फ माने गावनो आरो नैथिया जाहैबाय गुबुननि गेजेरजों, थामथियाव जाहैबाय इसोरनिफ्राय एबा इसोरनि गेजेरजों। बे मोनथाम बिसयानो सासे फोथायारिखौ सासे सुबुंखौ सोरगो मोननायनिफ्राय गोजान खालामो एबा सोरगो मोननायनिफ्राय हमथानानै दोनो। अनजाग्रा प्रियफोर बाथ्राखौ बेखेवनायनि सिगांनो खावलायनो हास्थायदों सोरबा जुदि आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन। बेबायदिनो फैबाय थानाय समाव इसोरनि बोसोनफोरखौ खोनासंबाय थानो हायो आरो लोगोसे ख्रिस्टियानजों सोमोन्दो थानाय माखासे रादाबफोरखौ मोनबाय थानो हायो। बिनि थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन आरो लोगोसेनो मोनसे लाइक होनानै गालांगोन। नोंथांनि लाइक होनाया आंखौ गोबां गोदान भिडिअ लाबोनो थाखाय थुलुंगा होयो आरो लोगोसे नोंथाङा सानोब्ला बेफोर बाथ्राफोरखौ गुबुनाबो मोनथिथों होननानै शेयार खालामदो। अनजाग्रा प्रियफोर दिनैनि भिडिअनि गेजेरजों बयबो नायगिरि नोंथांमोनखौ बासायगिरिफोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै खुलुमहरदों आरो लोगोसे फिन बरायनानै लादों। अनजाग्रा प्रियफोर नोंथांमोना अलरेडि थाम्बनेलखौ नायनानै हमदां हाखाबाय, मोनथिखाबाय जे दिनैनि टपिक सावरायगोन टपिकआ गोबां इन्टारेस्ट जागोन। दा बेयावहाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन। बे मोनथाम बिसया थारैनो जोंखौ माबायदि सोरगो रायजो मोननायनिफ्राय जोंखौ हमथायो बेनो जाहैबाय सेल्फ, आदार्स आरो गड। बे मोनथाम बिसया जोंखौ सोरगो रायजोआव थांनायनिफ्राय हमथानानै दोनो। दा जोङो मोनफा मोनफा बे पइन्टफोरखौ नायलांगोन। दे अब्ला अनजाग्रा प्रियफोर जोङो मोनफा मोनफा नायलांदोनि। बेनो जाहैबाय सेल्फ, गाव हारसिंनि थाखाय। जों गाव हारसिं गाव बेक्तिनि थाखायबो सोरगो रायजोखौ मोना। जों गावनि थाखाय सोरगो रायजोनिफ्राय हारसिङैनो जोङो बेक्तिगतहै गोजान जानानै थायो। बोरैहाय? बे जाहैबाय जोंनियाव गोदोनि माखासे आखल आखुफोरानो थाबाय थायो। जिसु ख्रिस्टखौ नाजावनायनि उनावबो, जिसु ख्रिस्टखौ मोननायनि उनावबो जोंनियाव माखासे आगुनि आखल आखुफोरा थायो। जेरैहाय प्राइड, गावखौ दुगा खालामनाय, गावखौ हारसिङैनो सामलायनानै लानो नागिरनाय एबा लानाय, जायनि जाहोनाव इसोरनि मदद नाङा, इसोरनि हेफाजाब नाङा, इसोरनि दैदेननाय नाङा। आं हारसिंनो हाजोबगोन, आंनो हागोन, आं गावनो हागोन होननानै सासे मानसिया गावखौ दुगा खालामो आरो इसोरनिफ्राय गोजान थायो। आरो बे गावखौ दुगा खालामनाया हयथ' गोबाङा बुंनो हागौ आंथ' दुगा खालामा माथो, आं दुगा खालामा। नाथाय अनजाग्रा प्रियफोर दुगा जानाया केबल बेबायदि बुंब्लाल'सो दुगा जायो बे नङा। नोंथांमोननो मोनसे बिदिन्थि एग्जाम्पल होनो नागिरदों। जोङो जिसु ख्रिस्टखौ मोनबाय, जोङो ख्रिस्टियान जिउ खुंगासिनो दङ आरो जोंनि जिथु मडेल, जोंनि जिथु आरहि लानाय बे जाहैबाय जिसु ख्रिस्ट। आरो जिसु ख्रिस्टआ जोंखौ फोरोंदों जोंनि जिथु थांना थानाय समाव जों जिहेतु आर'ज खालामनांगौ, मोनफ्रोमबो बिसयाव इसोरनि इस्साखौ जोङो नायगिरनो नांगौ। आरो इसोरनि इस्साखौ जोङो माब्ला आरो बोरैहाय मोननो हायो? बे जाहैबाय आर'जनि गेजेरजों। आरो जेब्ला सासे फोथायारिया आर'ज खालामालाबानो हारसिं थायोब्ला, आर'ज खालामालाबानो थाबाय थायोब्ला बे जाहैबाय दुगा खालामनाय जायो। गावखौनो गाव दुगा खालामनाय जायो। आंनो इसोरनि हेफाजाब नाङा, इसोरनि मदद नाङा, इसोरनि दिन्थिनाय लामाखौ आंनो नाङा। बेफोरबायदि गासैनिफ्रायबो सासे बेक्तिया गोजान जायो, दुगा जायो। आरो जेब्ला सासे ख्रिस्टियान बेक्तिया बेबायदि आर'जनिफ्राय गोजान जायो अब्लाना इसोरनि गासै इस्सानिफ्रायनो गोजान जायो। इसोरनि इस्सानिफ्राय जुदि गोजान जायोब्ला बे बेक्तिया मा? सोरगो रायजोआव थांनायनिफ्रायबो गोजान जानानै दङ। मानोना बियो गावखौ साननानै लादों आं हारसिंनो गासैखौबो हाजोबो, आं हारसिंनो मावनानै लानो हागोन, आं हारसिं गासै खामानिखौ रोंगौ, मावनो हागौ, आंनो रावनिबो सहाय नाङा। बे दुगाया मा खालामगोन? मानसिखौ सोरगो रायजोनिफ्राय गोजान खालामगोन। अनजाग्रा प्रियफोर गाव हारसिंनो सोरगो रायजोनिफ्राय जों गोजान जानानै थायो। आरो बे बिसयाव गोबां बाथ्राफोर दङ। नोंथांमोननो बे फंसे एबा बे मोननैसोखौल'सो उदाहरन हिसाबै जेन बाथ्राखौ मोजां बुजियो आङो एग्जाम्पल होदों। अनजाग्रा प्रियफोर जोङो नैथि बाथ्रा नायनि। बे नैथि बाथ्रायानो जाहैबाय जोंखौ सोरगो रायजोआव थांनायनिफ्राय हमथायो एबा जोङो सोरगो रायजोखौ मोना। बेनो जाहैदों आदार्स, गुबुनफोरनि गेजेरजों। अनजाग्रा प्रियफोर नोंथांमोननो बेयाव मोनसे एग्जाम्पल लानानै फैग्रोनो नागिरदों। बे जाहैबाय आदार्स होननाय लोगो लोगोनो हयथ' गोबांफ्रा सानगोन जौ लोंहोनायनि बाथ्रा,
थांखु जाहोनायनि बाथ्रा माबा मोनसे बेफोरबायदि बाथ्राफोरखौ साननो हागौ। नंगौ, बेफोरबो नंगौ, नाथाय बेनि सिगाङावनो मोनसे बाथ्राखौ बुंग्रोनो नागिरदों। अनजाग्रा प्रियफोर, जेब्ला आदम हावाया पाप मावदोंमोन, बै पाप मावनाय समावबो इसोरनि सिगाङाव आदमा ओरै बुंदोंमोन हावाखौ, नों सोरजिनानै होनाय, नों सहाय आंनो होनाय जिथु आइजो, सहायनि थाखाय बायनानै होनाय आइजो, बै आइजोआनो आंखौ जाहोदों, बिसोर आंखौ पापआव खोख्लैदों होननानै आदमा हावानि बिसय बुंदोंमोन। अनजाग्रा प्रियफोर, नंगौ हावाया जासि फैदोंमोन, नाथाय फाइनालि डिसिसन जानायनि जिथु डिसिसनमोन, पाप मावनायनि जिथु डिसिसनमोन, बियो आदमनिफ्रायनो जादोंमोन। जों गोबां समाव बेबायदि सानो जे गुबुननि गेजेरजों गुबुना जौ लानानै फैबाय, बिनिखाय आं लोंबाय, गुबुनानो मावनो होनायखाय आं मावबाय। न', बे नङा अनजाग्रा प्रियफोर। फाइनाल डिसिसना गावनिसो जायो, नङा होमब्ला? फाइनाल डिसिसनखौ गावसो, आदमा फाइनाल डिसिसनखौ गावसो खालामदोंमोन। हावाया दिन्थिफैदोंमोन, हावाया जासिफैदोंमोन। जानाय जायि चइस खालामनाया आदमनिमोन, आरो आदमनि फाइनाल डिसिसना मा? जानाय। प्रियफोर, बेबायदिनो जोंनि जिउआवबो जों गोबांखौ सानो जे आंनो लागै सोरबाया बेबायदि खालामफैबाय, आमुखाया बिदि खालामबाय, आमुखाया बिदि जासिनायखाय आं खालामबाय, बेफोरबायदि गोबां ब्लेम खालामो। नाथाय फाइनाल डिसिसना गावनिफ्रायसो जायो, बेवहाय गुबुनखौ ब्लेम खालामनो नाङा, बियो नङा। नाथाय जोंखौ नोरोग रायजोआव थांनायनिफ्राय हमथानाया, गुबुनफोरा जे जोंखौ हमथायो, बे बाथ्राया नै ओरैसो। बाइबेलनि जिथु डक्ट्रिन दङ, दिनै नंखाय जिसुफोर फैदों बुहुमाव। अनजाग्रा प्रियफोर, येस, नंखाय जिसुफोर दिनै गावखौनो जिसु होननानै बुंना लाग्रा बुहुमाव फैबाय। गिर्जा थांनानै आलादा आलादा बाइबेलनि अनगायै बाथ्राफोर फोरोंबाय। बेफोरबायदि फोरोंनायासो जोंखौ सोरगो रायजोनिफ्राय हमथागोन। नंगौ अनजाग्रा प्रियफोर, गुबुनफोरा नंखाय जिसुखौ दिन्थिगोन। जुदि नंखाय जिसुखौ जों जुदि मोनोब्ला, बै फोरोंनाया जोंखौ सोरगो रायजोनिफ्राय हमथागोन। मानोना जोङो नंखायाव थाबाय, नंखायाव थायोब्ला, सैथो जिसु ख्रिस्टनियाव गैयालाफानो नंखाय जिसु ख्रिस्टनियाव थायोब्ला जोङो सोरगो रायजोखौ मोननो हानाय नङा। दा बेयावखाय गुबुननि गेजेरजों जोङो गालिननाया बेयावसो जागोन। दा बेयावखाय जों सानफ्रोमबो साबधान जानो नांगोन। मानोना इसोरनि बोसोना जोंखौ रोखा रोखायै बुंदों। बेनिखायनो 1 ज'हननि 4:6 सिरिया बेबायदि बुङो, आंनि अनजाग्रा लोगोफोर, आंनियाव गोथार जिउ दङ होननाय मानिखौनो गोथार जिउ दं होननानै दा फोथाय। बिसोरनि जिउफ्रा इसोरनिफ्राय नंगौना नङा बेखौ आनजाद ला, मानोना जेरावबो नंखाय नाबिफोरा ओंखारबाय। अनजाग्रा प्रियफोर, गोबां जायगाफोरावनो नंखाय नाबिफोरा ओंखारबाय होननानै बुंखादों। नंखाय नाबिफोरब्ला नंखाय सोदोबानो नंखायखा। दा नंखाय नाबिफोरा मा फोरोंगोन? नंखायखौनो फोरोंगोन। जों जुदि बै नंखायाव थायोब्ला जोङो सोरगो रायजोनिफ्राय गोजान जागोन, जोंखौ सोरगो रायजो थांनायनिफ्राय हमथागोन। दा बेयावखायनो बयनिख्रुइबो बेस्ट, साबसिन जोंनि खामानिया जागोन जाहैबाय इसोरनि बोसोनखौ सानफ्रोमबो देहान खालामनाय, इसोरनि बोसोन बायदि सोलिनाय। इसोरनि बोसोनखौ जेब्ला जोङो रोंनाय नङा, अब्लानिया नंखाय नाबिफोरा जोंखौ फोलानो, थगायनो थाखाय सहस जागोन। दा बेयावखायनो जों साफ्रोमबो ख्रिस्टियान बेक्तिफोरा जों सोरगो रायजोखौ मोनो। दा बिनि थाखाय इसोरनि बोसोनखौ रोखायै मोजाङै मोन्थिनाया गोनांथिथार। अनजाग्रा प्रियफोर, नंगौ जोंनि गेजेराव डेन'मिनेसनखौ लानानै, माखासे दान्थे बिदान्थे डेन'मिनेसनखौ लानानै माखासे नियम नितिफोरा आलादा आलादा एसे जानो हागौ। नाथाय बेफोरबायदिनि अनगायैबो जोंनि गेजेराव बेबायदि बाथ्राफोर दङ, जेरावहाय जि नंखायफोरखौ लायोब्ला जोङो सोरगो रायजोनिफ्राय गोजान जाथारगोन। बेबायदि माखासे आयदाफोर दङ, टपिकफोर दङ, बाथ्राफोर दङ। अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना हमदां हादों। दा बेयावखाय सानफ्रोमबो बाइबेल देहान खालामगोन, इसोरनि बोसोन बायदि सोलिगोन, जेन नोंथांखौ, आंखौ, जोंखौ जेन नंखाय नाबिफोरा फोलानो हाया, थगायनो हाया। दे अब्ला अनजाग्रा प्रियफोर, दानाब्ला जोङो थामथि बाथ्रायाव थांदोनि, जोंखौ सोरगो रायजोनिफ्राय हमथानो हाग्रा एबा सोरगो रायजोआव सौहैयैनि जाहोन। थामथि जाहोन, बे जाहैबाय खुद इसोर, गड। बेखिनियावनो खोनानाय लोगो लोगो गोबां मानसिफोरा साननो हागौ, इसोरालाय बोरै जोंखौ हमथानो हागौ होननानै एबा हमथायो होननानै हयथ' गोबां सोंलु जागोन। अनजाग्रा प्रियफोर, नंगौ, दिनै जोङो जि जायगानि बाथ्राखौ सावरायगासिनो दङ, सोरगो रायजो, सोरगो रायजोनि बिगोमाया जाहैबाय इसोर। अनजाग्रा प्रियफोर, नङा होमब्ला? इसोर। सोरगो रायजोनि बिगोमाया सोर? बे जाहैबाय इसोर। बे सोरगो रायजोआव थांनो थाखाय जोङो इसोरनि बायदि जानो नांगोन, अब्लासो जोङो सोरगो रायजोखौ मोनगोन। जेरैहाय हमनानै ला, सासे मानसिया जुदि, आमेरिकानि सासे मानसिया भारताव फैनोब्ला
भारताव फैनो नांगौब्ला एबा फैनो होननानै सानदोंब्ला बै आमेरिकानि मानसिनि साननाय बायदि आङो गोसो बायदि भारताव थांगोन आरो फैगोन होननानै बुङोब्ला जानाय नङा। भारतनि माखासे नियम निति, भारतनि खान्थि बायदि जेब्ला भारतआ बै मानसिनि गासैखौबो सालिजारि खालामजोबगोन आरो नियम नितिखौ होगोन, नियम नितिनि बायदि सोलिगोन, बे बेक्तियासो भारताव सफैगोन, फैनो हागोन। थिग बेबायदिनो अनजाग्रा प्रियफोर, जों जि सोरगो रायजोआव थांनो नागिरदों बै सोरगो रायजोनि बिगोमाया जाहैबाय इसोर। इसोरा जेरै हास्थायदों, इसोरनि जिथु नियम नितिफोर दङ, इसोरनि जिथु क्राइटेरियाफोर दङ, बै खान्थि बायदि जेब्ला जोङो सोलिगोन अब्लासो जोङो सोरगो रायजोआव हाबनो मोनगोन। मानोना सोरगो रायजोआव हाबनाया नोंनि गोसो बायदि जानाय नङा, आंनि गोसो बायदि जानाय नङा, सोरबा बेक्तिनि गोसो बायदि सोरगो रायजोआव आं थांगोन होननानै बुङोब्ला जानाय नङा। इसोरनि इत्सा बायदिसो जोङो सोरगो रायजोखौ मोनगोन अनजाग्रा प्रियफोर, जोंनि गोसोनि बायदियै नङा। मानोना इसोरनि बोसोना एरैहाय बुङो, इफिसुसारि 2:9, मानोना नोंसोरनि फोथायनायजों बासायजानाया इसोरनि दयाजोंसो, नोंसोरनि मावनायजों बे जायाखै, बियो इसोरनि ओरैनो होनायसो, बेनिखाय नोंसोरनि सासेबो गोगा खालामनानै लानो हाया। जिथु बासायजानाय दङ, जिथु सोरगो रायजोआव सहैगोन दङ, बे जाहैबाय इसोरनिफ्राय जों एरैनो मोननाय, जोंनि मावनाय दांनायनि गेजेरजों जायाखै। बिनिखायनो जिसु ख्रिस्ट'आबो मोनसे फिदिंनाय बाथ्राखौ बुंदोंमोन, साफ्रोमबो फोरबो बुंग्राफोरा सोरगो रायजो मोनगोन बे नङा होननानै। अनजाग्रा प्रियफोर, दिनै जोङो बै समाव बुङोब्ला आंथ' फोरबो नोंनि गोबां खामानि मावदोंमोन, नाबि बायदि बाथ्रा बुंदोंमोन, पास्टर मावदोंमोन, चुगिदार मावदोंमोन, गाहाम रादाब फोसावदोंमोन, बायदि बायदि बाथ्राफोरखौ बुंनोबो हागौ, दुगाहै गावनि मावनायखौ दिन्थिनो बै समाव बेयावहाय आं मोनथारनांगौ सोरगो रायजोखौ। बेबायदि बुंब्लाबो जानाय नङा। इसोरनि इत्साया मा, इसोरनि क्राइटेरिया बायदि, इसोरनि खान्थि बायदि सोलिनांगोन। इसोरनि खान्थि बायदि सोलिब्लासो सोरगो रायजोआव मोनगोन। जेरैहाय दहायनो आङो बुंखादोंमोन जे आमेरिकानिफ्राय सासे मानसिया फैनोब्ला भारताव भारतनि गासै नियम नितिसो बैयो फैनो मोनगोन। आमेरिकायाव थानाय बै सेंग्राया बुङोब्ला जानाय नङा, आंनि गोसो बायदि आं गोसो बायदि थांगोन, गोसो बायदि फैगोन होननानै बुंब्ला जानाय नङा। भारतनि जायफोरा नायबिजिरदों बे पासबुक होग्राखौ एबा पासबुकखौ, बे फैनो हागोन ना हाया, बै नायबिजिरग्राफोरासो नायगोन जे बे नियम निति गासै खान्थिखौ होगोन, बेनि उनावसो फैनो मोनगोन। थिग बेबायदिनो सोरगो रायजोआव जों सहैगोनाबो इसोरनि इसोरनि अननायनि गेजेरजों, इसोरा जायखौ हास्थायो आरो इसोरनि खान्थि बायदि, इसोरनि नियम निति गासैखौबो जोङो मोनथिनांगोन, अब्लासो जोङो सहैगोन। सेथि बाथ्रा, इसोरनि नियम निति, सेथि बाथ्रा बे जाहैबाय जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों जोंनि बासायजानाय सोरगो रायजोआव सहैगोना जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों जागोन। आरो बिफा इसोरनि इत्साखौ मोनथिनाय, बिफा इसोरनि नियम निति गासैखौबो मानिनाय, अब्लासो जोङो सोरगो रायजोआव सहैगोन। अनजाग्रा प्रियफोर, बे मोनथाम बिसयानो जोंखौ सोरगो रायजोनिफ्राय एबा सोरगो रायजोआव सहैगोनाव हमथायो। दा बेवहाय जों साबधान जानि, अरायबो इसोरनि इत्सा बायदि जोङो थाबायनि, इसोरनि क्राइटेरियायाव जोङो थानि, आरो नंखाय फोरोंगिरिफोरनिफ्राय गावखौ हमथानि, आरो गावनि जिथु दुगा एम्बिसन, दुगा जिथु खामानि मावनाय, बेफोर गासैनिफ्राय गावखौ हमथाना दोननि, अब्ला जों बयबो सोरगो रायजोआव सहैगोन। दे अब्ला अनजाग्रा प्रियफोर, दिनैनि इसोरनि बोसोनखौ बेसेयावनो दोनथ'नोसै। फैबाय थानाय समफोराव बेबायदिनो गोदान इसोरनि बोसोनफोरखौ लानानै फैगोन। थेंक इउ।